खारदों आरो खारदों बबेयाव दं जेनिबो थं गैया। जाथि राव हारिमु धोरोमखौ साननो सिबिनो रोंलिया नामा? जायनि जाहोनाव दिनै हाबा जाखांनाय हौवा आरो हिन्जावफोरा गावनि आंगो गथ' गथाय फिसाय आरो हिन्जाव गारनानै दोनखारलाङो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता दरगाव गामिनि थागिबि सोमखोर खाख्लारिनि अनजालि बिसि बुहुमिका बसुमतारिया थांनाय 17 अक्ट'निफ्राय जेबो जाहोन गैयालासे गावनि आंगो फिसायजों लोगोसे 2 बोसोर बैसोनि अन्थाव बाथाव उन्दै गथ'खौ गारना बहाबा खारखोमाना दं। बेनिखायनो फिसाय सोमखोर खाख्लारि आरो गामिनि दैदेनगिरि बिथांमोना सोरबाफोर बहाबाफोर नुस'नोब्ला नैबे नं 8453894880 जामबुं अनजिमायाव थोंजोङै खौरां हरनो खावलायहरदों। गामि दरगाव। नोंथांनि न'खराव मा प्रब्लेम जादों? न'खराव प्रब्लेम जानायाथ' बेनो आरोखि, मानो होनोबा बे मासनिनो 17 थारिखआव जानाखि आंनि हिन्जाव भुमिका बसुमतारि, जिखुनु जाया बेखौ 17 थारिखनिफ्रायनो आनज्रायनानै थांनाय जादों आरोखि बे न'निफ्राय। जिखुनु टाइमा 12थासो टाइममोन, ओमफ्राय बे 12था टाइमनिफ्राय जेनेबा 17थानिफ्राय थांनानै दिनैसिम मानो होनोबा 24 थारिख सफैबाय। 24 थारिखआव दिनै आं आसा खालामदोंमोन, बे दिनैसिम सफैयाखै आरोखि। सोरनाव दं सोरनाव गैया आं बेखौ मिथिया। जिखुनु जाया आं खबर लादोंमोन, जेरावबो खबरखौ मोननाय जायाखै आरोखि। न'खराव माबाफोर नांलायनायफोर जादों? न'खराव ओरैनो संसार जानायनि बेलायावथ' एसे एनै गेंग्रुं गुंग्रुं जादोंमोन, जायनि फलाव जेबोथ' इसेबां गिदिर खैफोदबो जायाखैमोन। गावनि मा जाहोनखौ लानानै जिखुनु जाया बेफोरबायदि एसे एनै संसार जानायनि बेलायाव दुखु मोननानै हयथ' न'निफ्राय मा फारसे आगान सुरलांदों बायहेरायाव, बेखौथ' आं मोनथिनो मोनला आरोखि। थांनायाथ' एक्सुवेलि बेखौ खबर मोननाय जायाखै आङो। जिखुनु जाया गावनि सासे लोगोनाव थांदोंमोन, लोगोनियाव थांनानै बेनिफ्राय आं सुलु मोनदोंमोन मोननाया। बेनिफ्राय ओइदिनखालिनो थांदों 17 थारिखआव, बे दिनखालिनो बियो रिटार्न जाफिननानै दस्रा जायगायाव दोनदों होननानै आं एसे खबर मोननाय जादों आरोखि, कुसुगाव एरियानिफ्राय आरोखि। गथ'आथ' आंनिनो सासे, बेनो फार्स्ट गिबि होनजायो, हिन्जावसा। दा बिनि बयसा जाहैबाय 2 बोसोर मास मोनसे जाबाय आरोखि। बिमानि बर्थमान बिमाखौथ' सानाव एक्सुवेलि एसे गेलेयो, बेनिफ्राय गाबो, आरो मोनानि समावथ' बिलकुल मोजाङै उन्दुलाङा बे गथ', माने जायनि फलाव बिमानि जानाय आदारखौनो नागारखायाखै बियो। आंनि बुंनांगौआ बेनो, आंनि दिनै जानाखि बे ससियेल मिडियायाव बुंनो सानो बेखौनो। मानो होनोबा हयथ' माबा मोनसे गोरोन्थि मोनदोंबा, आंनि बुंनायखौ हयथ' माबा मोनसे सानदोंमोनबा, उसुबिदाफोर जादोंबा न'खरनि संसार जानायाव एसे एनै गेंग्रुं गुंग्रुं जानानै जानाखि आनज्रायलांनाय हिसाबै आं बेखौनो गावनि सिगाङाव बुंहरनो सानो, जाहाथे बेफोर गाज्रिखौ माबा मोनसे जानायखौ निमाहा होनानै अननायनि गेजेरजों जाहाथे बुजिफिननाय गथ'नि इयुन लाइफ फिउचारखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो थाखाय आं गावखौ फैनो हास्थायहरो। बेखौनो आङो मिडियानि गेजेरजों आरो बयखौबो रायजो राजानि गेजेरजों सोरबाफोर नुसनबायदोंबा अननानै जाहाथे फैयो, आं बेखौ खावलायनाय जाबाय आरोखि। आंनि फन नाम्बारा जाहैबाय एयारटेल नाम्बार, बियो 8453894880 आरोखि। जिखुनु जाया जायफोर ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोनहा बायसान्सनि नुदोंबा अननानै बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामना हर। जिखुनु कन्टेक्टल' खालामहरनांगौ, जा जायगायाव नुदों आं बे जायगायाव थांनानै लायगोन आरोखि। नोंथाङा जुदि नोंनि हिन्जावखौ नागिरनानै मोनाब्ला माबाफोर आयेननि राहाफोर लागोन नामा? बेखौथ' जिखुनु जाया आङो मा बुंबावनो, जिखुनु जाया बायसान्सनि आं दिनै 24 थारिखनि गेजेराव आं ससियेल मिडियायाव होनाय जाबाय जेब्ला, निउसखौथ' नाया नङा, बयबो नायो दानि जुगाव। मानो होनोबा नायनायनि गेजेरजों मोनाबाबो हयथ' नागिरना मोनाबाबोथ' बेथ' उननि समाव मोनसे प्रसेस जाहैगोन आरोखि। एक्सुवेलि बेनि आंनि जानाखि बुरैनि बिमा बिफायाबो खबर लादों, एसे एनै नागिरदों, गावनि जाथि खुरमानावबो खबर लादों, थांदों। जिखुनु जाया गैया मानसिया। बेनिफ्राय बायह्रायावबो जानाखि एसे एनै लोगो दिगि दङ, बेयावबो खबर लाजोबो, बेनि जेबो सुलु गैया आरोखि। ओरैनो फनफोर रायलायबाय थानायफोर नोंथाङा कन्टेक्ट खालामो?
फनफोर रायलायबाय थानाय एक्सुवेलि आंथ' बेफोरखौ बांद्राय मिथिया आंबो एसे बाहेरायाव थायो हिसाबै खाथि खाला बाहेरायाव थायो हिसाबै खामानि मावो हिसाबै बांद्राय आं माबा खालामनो हाया बुंनो हाया मिथिजोबा रायलायना रायलाया बेखौथ' आं बुंनो हाला आरोखि बेसेबां बोसोरसो बैसोनि जागोन जेनेबा हिनजावा जिखुनु जाया बिनि एजआथ' 23सो जाहैबाय आरोखि नोंथाङा जाय नोंथांनि नैबे गामिनि सासे सुबुंनि न'खराव हिनजाव खारनानै दङ औ बे बिथांखौ फैफिनजानो नोंथाङा माबायदि खावलायगोन बे बिथांखौथ' जोङो गामिनि जानानै गामै फैफिनलायोबा मोजां मोनगोन जाहाथे माने बिसिनि न'खराव इसिबांबो नांलाय खमलाय गैया जाय बिबथिफोरा बिथां बेबो एसे एनै सरकारनि खामानि मावो बिथाङा जेबो दाय गैयामोन बारा माने जाहाथे गावसिनि बे बिहु बोथोरनि माखासे केलेंकारियाव एसे दावराव जादों आरो बेखिनि दा नोंथाङा गामिनि जानानैहाय बेखौ फैजानो लुबैना लुबैया फैयोबाथ' बिराद गोजोनथाव बाथ्रा जों बर' गामिनि थाखाय फैथोंसै गावबो बुजिथोंसै उन्दै दङ जिहेथु बे उन्दैखौ अननानै फैथोंसै फैफिनोब्ला माबायदि मिलायनानै थाजानो लुबैयो जोङो बेखौ गामिनि गेजेराव सालिस बिसार खालामनानै गोरोबनानै होनाय जागोन आरो